आङो दोंसे मेथाइ खननो सानदों मडार्न जुगनि मेथाइ होनो बेखौ जा बिथाङा पिलाट नार्जारि होनो आंजोंनो गिटार दामफायो जोबोद मोजां दामो आं फाग्लासो फाग्ला बसुमतारी होनखायो आंखौ गोबाव खालामला खननोसै डाइरेक्ट र' आङो खनग्रोनि एसे हो बेरे जथा मोदोमनाया दाना बोरैबा सोमोदोमलांबाय इदि जायो र'ब्रा फार्स्ट टाइमखाय इदि जादों दे लागावनोसै जायखिया ना 1 2 3 go लगाव बेरे जथा जालालै ओइ र' गावनो दुसिनबाय ओइ र' दाननो नाङा र' दानबाय दाननाब्रा थादों र' मोजां खनफिनदि जेबो नङा जागोन डेन्जार फेमास सिंगार आङो बेरे जथा मोदोमनाया जाला माथो जायो दे दाना बोरैबा जालालै ओइ खनलालै दोनदो